आं बेखौनो बुंनो हास्थायो जिहेतु जोंनि बे अल बड' एक्स भलेन्टियार फर्स अर्गेनाइजेशना गोदो आबसु आन्दलनाव बिसोरो गोबां खस्थ' सैबोबाय गोबां हेफाजाब होबाय आन्दलनावहाय गोबां बिसोरो सैनांबाय आरो बे फर्सआव खालि जोंनि हौवाफोरल' नङामोन हिन्जावसाफोरबो दङमोन बिसोरो गोबां सैनांबाय आरो बायदिसिना गाज्रि अलखदनि समस्यायावबो बिसोरो गोग्लैबाय दा बेनिखायनो आङो बेखौनो बुंनो हास्थायो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय जिहेतु दिनै बिसोरो मोनसे गोदान सिमां लानानै गोदान मोनसे जांख्रिथायखौ लाबोबायब्ला जोङो बर' रायजो राजाफ्रा बिथांमोननि जे सिगाङाव मावबोनाय बेफोरखौ नायनानै सानखांनानै दिनै आरोबाव बिथांमोनखौ हेफाजाब होनानै आखाइ फोलावनाया मोजां होननानै आङो सानो गावसिनि रोंनाय रानायफोरजों आथिखालनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आं बेखौनो बुंनो हास्थायो जे बिसोरो सोलोंथाइखौ से स्थानाव दोननांगोन सेथि जायगायाव दोननांगोन आरो गावसोरखौहाय आथिखालनि जे बुहुमनि बायदिसिना लालसफोर दं हाबिलासफोर दङ गाज्रि आखल आखुथायफोरखौ एंगारनानै गोजानाव थानानै जेन गावसोरखौ लुखांलांनायाव बिसोरो दावगालांनांगोन आरो बेजों लोगोसे रोंनाय रानायजों लोगोसे गावसोरनि बेक्तिगतखौल' जौगानायखौल' साननो नाङा जातिनि जौगानायखौ बिसोरो साननांगोन खारन जोङो मिथिगौ जे दिनैनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि गाबोननि दैदेनगिरिफोर दिनैनि जोहोलाव सेंग्रा सिख्ला जुदि गाबोननि दैदेनगिरि जानांगौब्ला बिसोरो साल सलन आखल आखु सभाब चरित्र गासै बिथिङाव बिसोरो गोग्गो जानांगोन अब्लासो जातिया एबा हारिया जौगानाय फारसे जोङो दावगालांनो हागोन दा आङो फैगोन दिनफ्राव जे बर'नि बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव जिफोर घटनाफ्रा जानानै थांबाय जि जाथायफ्रा जानानै थांबाय आरो जेनेबा दा BSc एकर्ड जानानै थांबाय BSc एकर्डआबो जोंखौ सुफुंनो हायाखिसै BTC एकर्डआबो सुफुंनो हायाखिसै दा BTR एकर्ड जाबाय बेबो सुफुंनो हायाखिसै दा बेनिखायनो बेफोर गासैखौबो बावजोबनानै गोदान मिजिं लानानै गोदान आगान सुरनानै जों आरोबाव जांख्रिखांनायाव साफ्रोमबो बर' माहारियानो लोब्बा लानांगौ होननानै आङो हास्थायो आरो आङो सानो गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट फ्री सीट कभार 5 लिटार पेट्रल फ्री गंनै हेलमेट फ्री 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन